बेराम फैदों। अमा फिसिनाय आरो अमा बेदर फाननायखौ बन्द खालामदों उदालगुरियाव। अमा बेदरखौ बुहुमनि थावसिन बेदर होननानै बयबो मिथिगौ, नाथाय बे अमानियाव बेराम फैदों। बे बाथ्राया अमा बेदर जानो मोजां मोनग्राफोरनि थाखाय मोनसे गाज्रि रादाब। मिथिनाय बादिब्ला उदालगुरि जिल्लानि कलायगावनि खोला फुवाबिलाव मोननाय जादों आफ्रिकान स्वाइन फेभार मुंनि मोनसे बेराम। बे गामियाव गंनै अमा फारामाव गोबां अमा थैनायाव गुवाहाटीनि NERDDL आव आनजाद खालामनो दैथायहरो। बे आनजादनि उनाव ओनसोलावदि आफ्रिकान स्वाइन फेभार बेरामादि अमानियाव जागोन बेखौ रोखा खालामबाय। दा बेखौ नोजोर होनानै उदालगुरि जिल्ला खुंथाया अमा फिसिनाय आरो अमा बेदर फाननायखौ खोला फुवाबिलनिफ्राय 1 किल'मिटार गोजानसिम ओनसोलफोराव अमानि बेरामा सन्देरगोनखाय बन्द खालामबाय होननानै फोसावदों। बारदेरनाय ओनसोलाव 144 धारा फोसावनानै अमा फिसिनाय आरो अमा बेदर फाननायखौ बन्द खालामनायजों लोगोसे गुबुन जिब जुनार लांलाय लाबोनायफोरखौबो बन्द खालामनाया जाबाय होननानै खौरां मोननाय जादों।